निया सारिक जरा फ्राय 9टा रक काम खाना प्रो वाती उफाय दङ कारेन्ट बकरिया प्रो नि आंगे खबर मामै मते और प्राय ललित हातिबो ओमो मान्दाय ब्लॉक नि अंडर क्लायो वेस्ट जोनल नि अंडर क्लायो ताई जिरायना कन्स्टिट्युएन्सी एडीसी नि कन्स्टिट्युएन्सी के ताई एसेम्बली के मान्दाय उनके और हाई आं विजिट के दुकान 8टा दुकान खामजा नुफैया और नि बिसिङो 2टा दुकान सिनि विशु कुमार देबबर्मा ताई बुधु देबबर्मानि दुकान सबसे इफेक्टेड है अमो ताव विजिट हेमेन बिसिंगकै लीडर दङ र दातोनि दङ दा बिनय दङ दा नारायण दङ दा सुदीप दङ सिनि जोन नि जे लीडर रक दिप्लमा थनि दतबै जों विजिट खै खय खति रक जतन नायलै जों ताबु सिनि जे एडीसी नि बिसिंगकै बा एबा सिनि जोनल नि अंडरकै एबा सिन किप्रामा थनि अंडरकै बिसि हेल्प खायजों नामो जों ताव डिस्कशन खैले ओमपरे जों दुकानदार न रिहनि मोटामुटी कैसा हैंडसम साइज खाई बक्स सालायनाय हम नांगौ जाने आदं र बयबो ताव आसुगनाय आसुगै जों ताय फालनकनि आदं मालिक र बयबो जों आसुगै औ खाई बाहिके साइज खालिमान जों ताव साइज लायनाय